खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि आपडेटआव दङ इउएनबि ट्रास्ट आरो एनआइबिनि बानजायनायाव इयुन सोलोंथाइखौ लाना सिआइटिआव बेंखन सावरायमेल खुंदों। बड'लेण्डनि खुंथाय क'क्राझार सहरनि साखाथि बालागावआव थानाय गोजौ सोलोंथायारि फसंथान सिआइटिनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सावराय जथुम न'ब्लाङाव उपेन्द्र ब्रह्म ट्रास्ट आरो नेशनेल इन्स्टिटिउट अफ बड'ल'जी एनआइबिनि बानजायनायाव सुनिबाराव आथिखालनि सोलोंथाइ थासारि आरो इयुननि सोलोंथाइ थासारिखौ नोजोर थिनानै गुवारै सावरायलायो। इउएनबि ट्रास्ट आरो एनआइबिनि बानजायनायाव इयुन सोलोंथाइखौ लाना सिआइटिआव बेंखन सावरायमेल खुंदों। नेशनेल इन्स्टिटिउट अफ बड'ल'जीनि गाहाय नेहाथारि दैहुं ब्रह्मनि आफादगिरि मासि सामलायनायाव सिआइटिआव खुंफुंनाय बेंखन सावरायमेलाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु, आसामनि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लायो। गिबि खेब बिटिआर ओनसोलनि फरायसालिनि थासारिखौ लानानै गुवारै सावरायलायनाय बुब्लियाव बाहागो लाफैना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआ जोबोद गोजोननाय फोरमायो आरो इयुनाव दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ थासारिखौ जौगासार खालामनायनि खामानि मावलांगोन होननानै रोखा बुंथियो। नैथि आपडेटआव दङ साननैसो सिगां लांखारजानाय बिटिसिनि बारग' इएम गणेश कछारीनि फंबाय जयन्त कछारीखौ रैखा खालामनो हाबाय। बाक्सा जिल्लानि सुक्लाय सेरफां बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कछारीनि आंगो फंबाय थिकादार जयन्त कछारीजों लोगोसे कुशल कलिता मुंनि थिकादारखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुवाहाटी नोगोरमानि लख्रा ओनसोलनिफ्राय थांनाय बुधबाराव लांखारदोंमोन। आसाम पुलिस बिफाना मैया कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रानीनिफ्राय जयन्त कछारी आरो कुशल कलिताखौ लांखारग्रानिफ्राय रैखा खालामनो हायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आसाम पुलिसआ जयन्त कछारी आरो कुशल कलिताखौ लांखारग्रा दुथांखौबो हमनो हादों होननानै मिथिहोयो आरो आसाम पुलिसआ लांखारग्राखौ गुलि गावनानै जोखोम खालामनानै हमनाय जायो होननाबो बुंदों। पुलिसआ लांखारग्रा दुथांखौ हलेचर तिमुं होनना सिनायथि होदों। बेराफारसेथिं जाथायनि बागै लांखारनाय जाथायाव गार' उदखारि हानजा जेएनएलनि आखाइ थानो हागौ होनना सन्देह खालामनाय जादोंमोन। बे समाव आसाम पुलिसआ जयन्त कछारी आरो कुशल कलिताखौ दुथांनिफ्राय रैखा खालामनो हानाय जादोंब्लाबो गुबै जाथायनि सायाव फोरमायथि होआखै। आसामाव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया बे समाव एसे रुइनो हमदों। गासै सा 2375 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसा सन्देरदों। आसाम रायजोनि कर'ना रिपर्टफोरखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनोदि कर'ना जिउसानि गाग्लोबनाया एसे रुइनो हमदों। रायजोआव थांनाय सुनिबार बारायखालि सा 2375 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसा सन्देरनायजों लोगोसे सा 28 कर'ना बेरामिनि जिउ खहा जानानै थांदों। मख'थावनादि हादरसायाव थांनाय सानसेनि गेजेराव सा 1,34,085 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो सा 2375 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसा मोननाय जादों। आसाम रायजोआव कर'ना जिउसानिफ्राय उदां मोननायाबो 93.24 जौखोन्दो जाहैबाय। बेराफारसे रायजोआव कर'ना जिउसानि गाग्लोबनायखौ नोजोर बोनानै सोरखारा रेड जन जिल्ला आरो कन्टेनमेन्ट जन ओनसोल फोसावनायनि उनावबो खायसे जिल्लायाव कर'ना जिउसाया बांनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा खायसे जिल्लाफोराव आबुं लकडाउन एबा कार्फिउनि समखौ बांहोनो हागौ होननाबो इसारा होदों। त्रिपुरायाव मब लिन्चिंनि जाथाय 13 साननि उनाव उन्दै हौवासानि गोथै सह बोखांदों। हादरनि दाब दाब जायगायाव मब लिन्चिंनि जाथायफोरा जानानै थांनाय नुनो मोन्दों। बे समाव त्रिपुरा रायजोआवबो मब लिन्चिंनि जाथाया जानानै थांदों। त्रिपुरा रायजोनि क'वाइ जिल्लानि तेलाइमारा महकुमानि सिङाव थानाय हाग्रानिफ्राय 16 बोसोर बैसोनि सासे उन्दै हौवासा गथ'सानि जिउ गैयै देहाखौ सुनिबारखालि बोखांदों। बे जाथाया थांनाय 20 जुन खालिनो जानानै थांदोंमोन। क'वाइ जिल्लानि एसपि बिथां डक्टर किरण कुमारा फोरमायनाय बायदिब्ला सुनिबारखालि गोथै सहखौ बोखांनायनि उनाव नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि दुथांखौ हमनो हादों। मख'थावनादि थांनाय 20 जुन खालाराव साथाम लाइमोन गथ'साफ्रा मोसौ सिखाव खालामनाय जाथायजों सोमोन्दो थानायनि जाउनाव मब लिन्चिंनि जाथाया जानानै थांदोंमोन। त्रिपुरा पुलिसआ सुनिबाराव हाग्रानिफ्राय उन्दै गथ'सानि जिउ गैयै देहाखौ बोखांनाय जायो। मदि केबिनेट फेरथायाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मन्थ्रि बिबान मोननो हागौ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ केबिनेटआव गिबि खेबनि थाखाय नैथि फारिलाइ फेहेरनो थांगासिनो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मदि सोरखारनि नैथि हाबाफारिनि मन्थ्रि आफादनि जोबथा फारिलाइया थियारि जाबाय। मदि सोरखारनि मन्थ्रि आफादनि फेरथायाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ हांख्रायनाय जादों। मख'थावनादि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा हादरनि राजधानि दिल्लीयावनो थानो थाखाय खावलायनाय जादों। बेराफारसे बे समाव मदि केबिनेटआव सा 53 मन्थ्रिफोर दं। सुलुं मोननाय बायदिब्ला गिबि खेबनि थाखाय मन्थ्रि आफादखौ फेरथाय होनानै गासै सा 81 मन्थ्रि थिसननाय जागोन आरो गोदानै सा 22 मन्थ्रि थिसननाय जागोन। बेवहाय आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि मुङा गिबि सारियाव दं होननाबो मोनथिनो मोन्दों। बिटिआरआव गोदान जिल्लानि मुंखौ बर'नि मुं दोननो सांग्रां बर' लाइमोनफोरा ससियेल मिडियाजों बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ खावलायहरदों। बिटिआरआव आरोबाव गंसे गोदान जिल्ला दानो थांगासिनो। बे गोदान जिल्लाखौ थाबैनो खालामगोन होनना मिथिनो मोन्दों। फोथायथाव सुलुंनि बायदिब्ला बाक्सा जिल्लाखौ बुखावना फिन तामुलपुरखौ गोदान जिल्ला खालामनो आसाम सोरखारा थियारि जाबाय।
माखासे सान सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव बे बाथ्राखौ फोसावदोंमोन। गुबुन फारसे बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिश्वनाथ, गहपुर, सनितपुरखौ बिटिआरआव सोसनालासे बाक्साखौ फिन बुखावना गोदान जिल्ला दानो नागिरनायखौ गोबां सोंलु खालामनाय नुनो मोन्दों आरो माब्ला बिटिआरआव हाबगोन होनना गोबाङानो सोंलु खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव दरंनि इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसारखौ सासपेन्ड खालामदों। आसामनि हान्था मेला बिफाननि मन्त्रि चन्द्रमहन पाटवारिया सनिबाराव दरंनि इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसार जीवन नारायण कुनवारखौ सासपेन्ड खालामदों। अफिसार जीवन नारायण कुनवारा बारग' हान्था मेला बिफाननि अफिसार सन्जीव कृष्णजों लोगो जानानै आयेन बेरेखा रां बोखांनायनि सायाव सासपेन्ड खालामजादों। मख'नो गोनांदि सासपेन्ड खालामजानाय दरंनि इनफर्समेन्ट इन्सपेक्टर अफिसारा जानबुंजों सावरायलायनायाव मोनसे कल रेकर्डआ भाइरेल जादोंमोन। मख'थावनादि आसामनि हान्था मेला बिफाननि मन्त्रि चन्द्रमहन पाटवारी बिथाङा टुइटारनि गेजेरजोंबो बे बाथ्राखौ फोरमायनाय नुनो मोन्दों। बेराफारसेथिं थांनाय 1 जुलाइ खालाराव हान्था मेला बिफाननि अफिसार सन्जीव कृष्णआ सासपेन्ड खालामजादोंमोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर आरो रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बटनाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।